Good morning, रायजोफोर आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं होननानैहाय आरोबाव फैबावबाय आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लानानै स' दिनैनि दिना माने पुरा वर्ल्डआवहाय माने बिराद गिदिर मोनसे रेकर्ड ब्रेक खालामनो थांगासिनो दङ ना गोसोआव बहुत एक्साइटेड जानानै दं आङो नाथाय मा खालामनो उफाय गैया जों सरकारनि संख्रि जागा मानसिफ्रालाय बिदिनोसै गोसो जाब्लानो जेरावबो थांलाबायनो हाया थ' दिनैहाय गुवाहाटीयावहाय जोंनि मा होनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया फैगोन आरोना थ' बिथाङा टुइटारनि गेजेरजोंहाय मोनथिहोबाय जे बिथाङा 6 PM आवहाय गुवाहाटी स्टेडियामावहाय नुजाफैगोन थ' दिनैहायनि दिनावहाय बे बागुरुम्बा जे दोहौ बे दोहौआ माने मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांगासिनो दं बेखौ नुनानै बिरादनो आं सासे बर' जानानै बिराद एक्साइटेड जानानै दं आरो मानोना बेयो मोनसे गावनि हारिनि सिनायथि आरोना जों दा जेरैबायदि दा आसामाव थानायफ्रासो गोबाङैनो बर'नि पपुलेसना बारा जानायखाय माने बयबो सिनायो आरोना बर' होननानै नाथाय जों जायफ्रा गुबुन स्टेटफ्राव थायो गुबुन दाब कान्ट्रिफ्रावहाय जायफ्रा दंहैयो दायो खामानि मावनो नङाबा सोरबाया सेटेल जानानै दङ थ' जोंनि बर'फोरखौ दाबोनो गोबां जायगाफ्राव मानसिफ्रा बर' होननानै बुंबा सिनाय मोना आरोना थ' बेफोरबादियावहाय दिनैहाय बे बागुरुम्बा जे दोहौ बे दोहौआ जेब्ला वर्ल्ड रेकर्ड जागोन होमबा बेयो मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरोना जे नोंगौ थारैनो जोंनि आसार खान्थि जोंनि माने मोनसे संस्कृतिया नुजासारनो थांगासिनो दङ थ' आं बिराद थांनो गोसोमोन नाथाय उफाय गैया आंहाथ' डिउटिसो थाहैबावबाय ओरैबादि जाला ओमफ्राय गथ' गोरलै दं नालाय जेरावनो गोसो बेयावनो थांलाबायनो हाया दायो गथ' गोरलैखौ लानानै एसे प्रब्लेम जायो दा गथ'आ एसे देरसारोबासो माने एसे प्लानिंफोरखौ खालामनानैहाय बेरायनो थिंबायनो हागोन आरो बेबादि थ' जायफ्रा मोसाखावरिफोर जेसेबां मानि आबौमोन आगैमोन नोंथांमोना आदामोन फंबायफोर बिदाफोर नोंथांमोना बाहागो लादों जोंनि रायजो राजा साफ्रोमनिसिमबो आंनि माने गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय आरो नोंथांमोन बयनिसिमबो बेस्ट अफ लाक थ' नोंथांमोन बयबोनो माने गावनि हानायमानि माने बेस्ट पारफरमेन्सखौ खालामनानैहाय माने मोनसे वर्ल्डनि रेकर्डखौ ब्रेक खालामगोन होननानैहाय आङो मिजिंथिबाय एक्सुअलि बेफोरो जोंनि थाखाय मोनसे ग्रेट अपरचुनिटि जों जायफ्रा बायराफ्राव थायो बायरा स्टेटफ्राव माने आसामनि बाहेरा स्टेटनि बाथ्रा बुंदों आरोना बहुद माइनरिटियावहाय सानजायो आरो जोंनि जाथि जोंनि हारिफोरखौहाय जोंथ' बहुद खम पपुलेसनावहाय गुबुन स्टेटफ्रावहाय जों स्टे खालामो नालाय थ' बेफोरनि गेजेरावहायबो दा सिगांहायथ' आं उन्दै समावहाय जों नुबोदों आरोना जों माने बर' होननानैहाय सिनाय जायामोन ओमफ्रायहाय बारा मानसिफ्रा गाननाय जोमनायफ्रावबो दखना माबा माबिखौ खुब একটা गानामोन आरो गानबाबो बहुत खम गानोमोन बहुत खम मानसिफोरसो गानोमोन नाथाय दायो दिन ससियेल मिडियानि गेजेरजों बिरादनो मानसिफ्रा बयबो इनफ्लुएन्स जागासिनो दङ आरो दा माने दाब जायगाफ्राव गासैयावबो बयबो गावनि हारिमुनि ड्रेसफोरखौ गाननाय जोमनायजों बहुतनो माने दिन्थिसारगासिनो दं नुजासारगासिनो दं आरो मानसिफ्राबो जायफ्रा मोनथिया बिसोरबो मोनथिगासिनो दं जे नोंगौ थारैनो जों माने बर' हारि बर' जाति होननानैहाय मोनसे जाति दङ होननानैहाय बेखौहाय दा सिनाय जागासिनो दङ बे जोंनि थाखाय बिरादनो मोनसे गोजोनथाव आरोना मानोना नङाब्ला बै समफोराव जों जेब्ला उन्दैमोन बर'फोरनि हाबायावहायबो गाननाय जोमनायफ्रा लेहेंगानो सारिनो बेफोरबादि गाननानैहाय गुबुन हारिनि ड्रेस गाननानै हाबा जायोमोन नाथाय दायो बयनिबो हाबायावहाय गाननो जोमनो थाखाय गाव हारि गाव ड्रेसखौहाय बायसै आरोना माने दखना गाननानै बयबो हाबा जासै गुबुन स्टेटफ्रावबो दा वेस्ट बेंगल बादियावहाय माने दखना गानजोबनो सोलोंबाय आरो माने सभाफ्राव माबा
माबा मोनसे सभा जायोब्ला ओरैबादि आसामनि सभा जादों ना बेंगलनि सभा जादों नोंथांमोना माने सिनायलायनाय नङा ओरैबादि लैहोर लैहोर दखना मा होनो दखना गाननानै हौवाफ्राबो माबा गाननानैहाय कट आर'नाइ कटफोरखौ गाननानैहाय माफ्लारफोरखौहाय लानानैहाय आर'नाइफोरखौ लानानै ओरैबादि बयबो माने सिनायथि होसै आरोना थ' बेफोरो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बिराद रंजाथाव बाथ्रा थ' बेजों लोगोसे रायजोफोर थ' दिनैहायनि दिना थ' बयनिबो थाखाय स्पेशल आरो रंजाथाव बाथ्रा दायो नै आबौ आगैमोन रायजो राजाफोर नैबेखौहाय पार्सेल पेकिं खालामनोसैलाय आंहा बेजोंबो नै आल्टिमेटलि खामानि मावाबाथ' उफाय गैया दायो जि खारलायबाय गावबा गाव खामानियावहाय खारफिननांगौसैलाय डिउटिबो दङ दा एसे गथ'आ उन्दुयैनो दं नालाय सिरि मोनाखौ बे जि खारबाथाय आरो तान्डब जागोन ओइ आं सानदोंमोन जि खारागौ फैलायबाय नै आंनि फिसालाया सनायानो जि खारनानै फैबाय गुड मर्निं दे बाबाय गुड मर्निं सना जि खारलायबाय नै दा बेखौ फ्रेश खालामग्रोनांगोनसै बहुद खामानि थायो आरोना थ' ओमफ्रायहाय रायजोफोर आसा खालामदों नोंथांमोनबो बयबो मोजाङैनो दं होननानैहाय आरो दिनैहाय आङो बिरादनो माने स्पेशल बानायनो सानबाय आरो दिनैहाय आङो हांसो बेदरबो जानो सानदों बाबा सना नों जागोन ना जाया बेयो नानाल' बियो नाल' मोजां मोनो बियो ना जानो बिराद मोजां मोनो नाना आम्मा नाना होनो मा स्पेशल रेडि खालामगासिनो दं नायनोलाय जानि बिदिखौ जाथावाब्रा बिमाया होबाय नै ओमफ्राय आं दा ल'मा थानो हानाय नंला जाथारनोसै एकदम थावनि बुस्थु फुंजा जाथ'वा थेवबाबो थावना होबायथाय थानो हानायलाय खथेमलायनोसै दा Chunyu munyua. Onchula. Kagip gipnya. Onchuanya lautaraksile. Onchuanya gıйтara. Çiç. Onchuanya bebe जाबाय. जादो. ओमफ्राय फिसालाया बिरादनो बागुरुम्बा दामबायथाय मोसानाया जिखारस्लाबनाय जालायखाया ओरैबादि बागुरुम्बा मोजां मोनखायो बर'नि मिउजिक दामबायथाय मोसाखांखायो उनफ्राव देरबा बेखौ डान्स क्लासावसो होनांगोन नामा बच्चा नोङो देनां मोसागोन दा बेबादिनो रायजोफोर दुखु सुखुआथ' मानसिनिया थाखायो लाइफआवहाय दा बेफोरनि गेजेरावबो सोर गावनि लाइफखौहाय बांसिनै माने हेपिनेस आरो पारफेक्शन बानायनो हायो बेनो आरोना दा जायहा दुखुखौ फेजेननानैहाय देरहानो हायो नैबेसो जिउनि देरहासार जायो दा सोरबाया बेयावहाय रं डिसिसन लाब्र'नानै लायोबा गाब्र'बाय आरो बे गाब्र'नाय गोथौ हाखराव लांनानै मानसिया लास्टाव हांना बारना जाहैयो आरोना बेखायनो आं सानो दा माने मानसिनि जिबनावहाय इसोर होननायखौ बयबो फोथायखायो नालाय जेखुनु धोरोम जेखुनु जाति थ' इसोरजों नांस्थाबनानै थायोब्ला माने सैसोयोब्ला इसोरा मोजां लामाफोरखौ राहा लामाखौ दिन्थियो आरो जेसेखिया जेंना जेंसि थाबाय था नों सैथोथाजों थाबायोब्ला बेयावहाय इसोरा नोंजों लोगोसे थागोन आरोना सोर नोंखौ हाजार नंखाय बाथ्रा बुंब्लाबो बिनि नंखाय बुंनाया थिखिनाय नङा आरोना मानोना सैथोआ सैथोखा इसोरा मानोना सैथोथाजोंहाय लोगोसे थायो नालाय नैबेफोरबादि आरो पाप नंखाय थगायनाय जुदि बेफोरबादि मावोब्ला बै पापा बै मानसिनि उन जेब्लायबो होसोबाय थाखागोन आरो बै पापानो बै मानसिखौ गोथौ हाखराव मानसिनि साननो हानाय गियान बुद्धि गासैबो जोबलाङो नै बेफोरबादि जायो थ' बिनि थाखायनो माने लाइफआव आंना बैसोआथ' बेबादि नङा जे रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो माबा मोनसे
बुजायनो हानाय बा बानजायनो हानायनि आंहा बैसोबो गैया आरो एसेबां मेलेम गैया आंहा थेवबाबो आंनि लाइफआवहाय आं जेखौहाय रोंबोबाय आं जेखौहाय दा आं बुजिबोबाय नैबेखिनिखौहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना थ' सोरबाया मोजां बुंगोन सोरबाया गाज्रि बुंगोन एसेबां बुजिनाब्ला बिदि गोबां बुंनो थायो नाथाय आरोना सोरनि जिबनाव माबायदि जायो बेखौ रावबो मिथिया नाथाय प्रत्येकटा आं सानो प्रत्येकटा मोमेन्ट प्रत्येकटा सिचुवेशना मानसिनि जिबनाव मोनसे गिदिर शिक्षाखौ लाबोयो आरो बेनिफ्राय देरसिन शिक्षा जेबो गैया आरो बेजों लोगोसे इसोरा जेब्ला लोगोसे थायो नों लाइफखौ जेसेबो डिफिकाल्ट सान बे इजि जालांगोन इसोरनि अननायाव थ' बयनिबोसिम गोजोन्थों